गहपुर हालानि सिङाव थानाय गपालपुर पन्चायतनि सेनं आउटनि थाराइबारि गामिनि थागिबि हाइथु बसुमतारिया दासिमबो सरकारनिफ्राय जेबो मोनाखै। गैया जोंहा दा आसनियानो आसनिनो माला मोनगोन सानदों दा नोंखौबो फोथायाखै आरो आङो दा माला मोनगोनखौथ' आं दा मा बिसास खालामनो आङो बिसासखौनो खालामाखै आं दा। थारैनो सरकारा मेगन खानामार नामा? दिनैसिमबो खनथाम खनब्रै जालांबाय न' होगोन होनना रादाय होनाया, नाथाय दिनैसिमबो न' आरो सरकारनि जेबो आसनि मोनाखै। बिथांनि न'खरा हाजिरा मावनानैसो मुथासे ओंखाम मोनजायो होनना खौरां बिजोङाव फोरमायो। बिथांनि फिसाजो आरो फिसाज्लाया फरायफुबाय थानाय समावनो सैनांदों दुखु खस्थ' साइकेल एबा बिजाब बायनो हायैयाव जानांदों फरायनायाव आलाय सिलाय। न'खरनि थासारिया गाज्रि अबस्था जानायलाय सानसेयाव बोथिसेल' ओंखाम मोनजायो होनना खौरां बिजोङाव बुंथियो। गामिनि रायजो राजाफ्रा हानायमानि थिं गंसे गंनै जथायना न' लुना होनायखौ नुदों। रायजो राजाफ्रा जथायना न' लुदोंब्लाबो सरकारा दासिमबो नायसनाखै। गैया जोंहा दा आसनियानो आसनिनो माला मोनगोन सानदों आं दा नोंखौबो फोथायाखै आरो आङो दा माला मोनगोनखौथ' आं दा मा बिसास खालामनो आङो बिसासखौनो खालामाखै आं दा। न'खराव साबैसे दा साबा जायो जोङो बिमा फिसा दा किसानखौ दानजाबाय आरो आङो दा उनुरुदैखौल' मोनो आङो। गथ'फ्रा बेसे क्लासाव फरायगासिनो दासिम? दा फरायनो नै हौवासा फरायबावो साइकेल गैयिनि थाखाय, हिनजावसा सासे गेजेराव फराया बिफा गैयिनि थाखायनो हौवासा सासे हिनजावसा सासे फरायो आरो जेनेबा। नोंसिना पन्सायतनि मुङा मा? माबा गपालपुर। बेयावहाय दासिमबो मेम्बार एबा प्रेसिडेन्टफ्रा नोंसिनियाव फैनानै न'फोरनि खोथा जेबो बुंफैयाखै नामा? फैनो माने फैनायालाय फैयो मालाबा मालाबा होमबाबो बिसोर बानायाखैना। बानायाखै आरो मालाबा लिंक गैया होनना बुङो नो। न'नि न' होगोन होनना फैसाफोर लांदोंमोन नामा? लाङाखै लांनायालाय। फैसा लाङाखै? आं हरखायाखै, रावबो खोथा लाया होननानै आं हराखै। बिदिनो माखासे गैयैफोरनि थाखाय पि एम किसान अरुनदय बेफोरबायदि मोनो, दा नोंथाङा मोनगोन ना मोना बेखौ? आं फैसाखौबो हराखै, ओमफ्राय आरो आङो नांगौबो नाङाबो आं हरा होननानै थाखादों आं। फिसालाफोर दंखायो फिसालाफोरनि खोथा मोनबासो हरो होननानै बुंखादों। बिदि खोथा मोनाबा आं हरा होननानै बुंखादों। दिनैसिम जेबो मोनाखै आरो सरकारनि? मा गामि नोंसिना? हो? मा गामि? बिसमुरिजान। मा मुं नोंना? हो? नामखौ खिन्थाना लालाय नोंनिखौ। आंना मा रुन्जु। हायथुसो लिरो, हायथुनि खोथा। गथाखाराव जेनेबा हायथु लिरो आरो। मोनाखै, गैथारिखौ नुनानै सरकाराबो बिदि नायनानै थानाया अयनाय जादों आरो। बिनि प्रेसिडेन्ट, इसोरनि माबानि प्रेसिडेन्ट, गपालपुर पन्सायतनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोरा बेफोरबायदि गैथारिखौ नुनानै नायनानै थानाया अयनाय जादों आरो ना। ओमफ्राय दा मा दं बिसिनाव? जि जोमफोराबो बाहेरायाव दंजोबो, फारसे जानो गैया। कन्ट्रलनि माइरं मोनबा मोनजायो बिसोरो, कन्ट्रलनि माइरं मोनाबा बिसोरो हाजिरा मुजिरा मावनानै जायो। बै जों मालाय बोरै नायनानै थानो? जोंबो दा फंनैसो बुंनांगौ जाहैबाय गैथारिखौ नुनानै। ओंखायनो सरकारखौ मा खावलायहरनो सानदों बे न' मोनै जानानै? दा बै हरनांगौ, एसेबाबो हरनांगोन, बेनो न' गंसेखौ हरनांगोन। बे हौवासा सानै गोजो दं, बिसोर देरबा माबा मोनसे उफाय जागोन बेहाबो। माने बिसोर देरैनि थाखायनो बेहा बिराद गोदोना दं आरो दा। बिफाबो गैया, थैबाय, दाउबो गैया बिस्रा दा। फरायनायफोराबो गोदोना थाजोब्बाय, सोरथो फोरोंनो बिसोरखौलाय? गामिनि मानसिया साफा सानैया थिं बायदिसिना हरनानै न' बानायसेयावबो सरकारा जेबो हराखै आरो? हराखैथ' आरो बेखौ गामिनि मानसिया थिंखौ हरदोंना साफा सानै हरनानै। सरकार हरनाय नङा बियो, सरकाराबो एसे नायनांगौमोन आरो ना। सरकाराथ' सरकार नुहुरखाया, बे थिंफोरखौ मोनबा माने पन्सायतनि प्रेसिडेन्ट सेक्रेटारिफोरा नायबा मोजां जागौमोन आरो ना बिसोरखौ गैथारिखौ नुनानै। बेनो फंसे बुंदोंलाय। बुंनायाथ' बेनो, माने जेनेबा जोंनि पन्सायतनिफ्राय दासिमबो जिथु न'नि जिथु आइ न' मोनो, एरियायावथ' खाथि खालायाव जेनेबा गोबां माने जेनेबा बेकग्राउन्ड मोजां मोजां न'खरफ्रानो मोनदों। दा जेनेबा बिसोराथ' जिबायदि अबस्था दा साथाम माने साब्रै गथ' जायो आरो ना। देरसिना नै दा एसे माने मावलाबायनो रोंनायखाय माने उइभिंआव खामानि मावहैयो। दा साथाम दङ। न'आवथ' जेनेबा बिसिना गारजेनथ' रावबो गैला, जेनेबा मादैल'सैसो। आरो खेथि बाथिथ' गैया, खेथि बाथियाबो माने बै समावनो आदैनि बेमाराव थांखाजोबनाय। दा बेनो हाजिरा मुजिरा सोरनावबा माइ जावनो लिङोबा माइ जावहैनानै जि मोनो बेफोरजों जायो, सलियो जेनेबा जेने थेने हाजिरा मुजिरा मावनानै आरो। दा न'नि बेलायावथ' खाथि खालाथ' गोबां मोनबाय, मोजां मोजां बेकग्राउन्ड, सोरबाबा साख्रि गोनां मानसिफ्राबो जेनेबा जायहा डेभेलप जाखानाय न'खरफ्रानो मोनदों दिनै। खिन्थु बिसिनि न'खरनि फारसे जोंबो सोंखांबाय, जेनेबा वार्ड मेम्बारनावबो सोंबाय, काउन्सिलरनावबो सोंबाय,
आरो जों जेनेबा जि सिनायनाय दङ बेफोरनावबो सोंदों आरो जेनेबा बेफोरबायदि जेनेबा जाथारै न'खरफोरनि थाखाय माने दासिम गैया नामा दासिम थ' बिसोर बुङो माने जेनेबा बेयो डाइरेक्ट माने ब्लकनिफ्रायसो फैयो जाहैदों बै लिस्टखौ माने इन्जिनियार लाना फैयो डाइरेक्ट वार्ड मेम्बारनो फैयो जेनेबा लिस्टआ जाय जायना फैदों बिसोरनिफ्राय जेनेबा एकाउन्ट नाम्बार आरो जेनेबा एग्रिमेन्ट पेपार खालामना लाङो आरो बिसोरो दा गोबांबार बिसोरखौबो लोगो हमना सोंबाय दा बिसोर बुङो माने फैगोन नेक्स्टआव फैगोन नेक्स्टनिफ्रायथ' जेनेबा दासिम बिसोरनि खोन्थानाय हिसाबैबा 4 नम्बर जाबाय दा फैनाया लिस्टआ दा 4 नम्बरा दा कमप्लिट जाहांसिगोन जाय जायना न' लुनायफोरना आरो ना दा बिसोरनि बेलायाव सोङोबा माने दा नोंसोरथ' बुंदोंमोन सेकेन्ड नाम्बाराव होनदों सेकेन्ड नाम्बारनिफ्राय थार्डआव नै थार्डनिफ्राय 4 सफैबाय दासिम गैया माने जों दा बेखौ अबजेक्सन हमबाबो माने बेखौनो बुङो जोंनि आखायाव गैया बेयो जेनेबा ब्लकनिफ्रायसो डाइरेक्टलि बे फैयो बे स्किमा जिथु सरकारा जेनेबा डाइरेक्टलि सोरबा वार्ड मेम्बारनो होआ सोरबा काउन्सिलरनो होआ सोरबा भाइस प्रेसिडेन्टआबो जेबो मिथिया होनना बुङो आरो डाइरेक्ट बेनिफ्रायसो फैयो लिस्टआ बे लिस्टखौ नायनानैसो जोङो न'खर न'खर बेखौ माने एग्रिमेन्ट जिथु एकाउन्ट नाम्बार माबा आधार नाम्बार डिटेलखौ लानानै माने बिसोरो खालामो जाहैदों आरो बेबायदि गावसिनि आखायाव गैया होनदों आरो दा बे न'खरनि जानानै गामिनि हिसाबै दायो सरकारखौ मा खावलायहरनो सानगोन बेखौ एसे बुंनानै थ' सरकारखौथ' आंनियाथ' बुंनाया बेनो माने जेनेबा नायनांगौ माने जेनेबा न'खरनि अबस्थाखौ नायनाथ' दासिम मोनथावना आरो होथारनांगौ बेफोरबायदिनो जुदि सरकारा गभर्नमेन्टआ जुदि बेफोरबायदि स्किमखौ मानि थाखाय बानायदों थ' बेफोरबायदि गैथारै मानसिनि जिहेथु हाजिरा मुजिरा मावनानै जाग्रा मानसिनि जुदि होनो नङाबा बेफोर न'खौ स्किमखौ माने मानि थाखाय होदों माने आंनि माने गुरै खावलायनाया बेनो माने जुदि हानाय मानिखौ माने थाबै जुदि होनो हायोबा मोजां दिनै जेनेबा न'खरनि अबस्थाखौ नुदों नोंथांमोना दिनै फैदों नोंथांमोननिसिमबो गोबां रोजा रोजा साबायखर दा नुवाखै दा बे न'खौ बानायनायाव जोङो दा थिंखौ जुदि बेखौ जुदि बोखारजोबोबा हराव थानो बिसिना गैया दा बेनि थाखाय जोङो खावख्लाब माने बोखारनानै खोबदों दा फारसेथिं थिंखौ खोबजोबोबा जों इन्जुरखौ होनो हाया इन्जुरा बबेनिफ्राय फैगोन थिग बेफोरबायदि अबस्था ओंखायनो जोङो माने जिखुनु हायो एसे एनै खाथियावबो सोरबा माने जेनेबा थिं जि होनो हायो होदों हेफाजाबखौ होदों खिन्थु दा बेनो माने गासिबोथ' होजोबनो हाया नैबे खारन आरो दा आंनिया बेनो गुरै खावलायनाया माने बे जुदि न'आ जुदि आइवाइ न'आ जुदि स्किमा दङब्ला बेनि लिस्टआव दङब्ला माने थाबैनो होयोबाथ' मोजां बिदिब्ला बे सरकारनिफ्राय PM किसान अरुणोदय बेफोरबायदिखौ मोननाय जायाखै आरो दासिम माने सोंनाय हिसाबैबा किसाननिखौ मोनोमोननो आरो नै दा FRCनि जिथु जामेला जानायाव नैबे हानि लेखा गैयै मा गैयैखाय मोना होननानै माने बन्द' खालामजादोंनो दा बेबो गैया बेजोंबो एसे सोलियोमोन बिदि आरो बाजाज कम्पानिनि बाइक सालायनो मोजां मोनग्राफोरनि थाखाय गोजोनथाव खौरां बेसेन नाङाजासे 5 लिटार पेट्रल गंनै हेलमेट सीट कभार 12 टाइम्स वाशिं कुपन मोननो हागोन लोगोसेनो बाइक बायगिरिफोरनो फ्री एसवेर गिफ्ट हरनाय जागोन आरो एक्सचेन्ज खाबुआबो एभेलेबेल जागोन क'क्राझार सहरनि दाउ